जोंनि बे रुंसारि जालांनाय जुबिन गार्गनि दुखु जिथु दिखार बावनाय बेखौ 1 मिनिटनि थाखाय बयखौबो गुरै खावलायनाय जाबाय गासिबो जाजोबबायना दे अब्ला जागायजेनदो खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दिनैनि जोंनि बिसनाथ जिल्ला सिबिसालियाव रुंसारि जालांनाय जुबिन गार्ग बिथांनि मुङैबो आलारि बाथि सावना बिथांखौ श्रद्धांजलि जनायदो जेरै गुबुन जायगायावबो जलायगासिनो दङ जोंनि जिल्ला सिबिसालियावबो बिथांनि मुङै गोसो गोरबोनिफ्राय बिबार बावनानै श्रद्धांजलि जनायदो ओमफ्राय रायजोफोर दिनै जिल्ला सिबिसालियाव बिसनाथ आनसलिकनि आरज हान्जा बिथांमोना आरज लागोन दायो आरो आरजनि गेजेरावनो आलासि हांख्रायनाय दङ बिथांमोननि मोजां मोजां बिबुंथि खोनासंनो मोनलांगोन स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनखौ दिन्थिलाङो आं दिनैनि हाबाफारि गासैखौबो
गोदो दा मा बेखिनिखौ सुंद'यैबाबो एसे बुंथिबानो जों जथेस्थ' गोजोनगोन निश्चय जोंनि सोलिनायफ्राव माबा मोनसे गोरोन्थिबो जादों नामा जोंनि मावनायफ्राव माबाफोर नामा जोंनो एडभाइसजों लोगोसे गोथै बुस्थुफोरखौ एसे फोरमायबानो जों गोजोननाय मोनो बेखिनिखौनो बुंनानै बिबुंथि लाखिनाय आं खावलायनाय जाबाय बिथांखौ साबजेक्ट होनाय जायाखैब्लाबो बेखिनिखौनो मोजाङै फोरमायथिब्लानो जों गोजोननाय थागोन दिनै माने बे धोरोमनि सोमोन्दै माने फंनैसो बुंदों आं बेयाव माने फंनैसो मानासो बुंगोन आंखौ बारा बुंनो हाया माने जि गोसोआव फैगोन बेखौसो बुंगोन आरो आं दा बर'नो जों माने बुंनो थाङोब्ला जों मंगलीय हारिनि मानसि जों बे मंगलीय हारिया बर' दालाइमाया सा सानजा भारतावनो सिगाङाव साग्लोबना दंजोबोमोन जेरावबो माने बर' राव बर' थुनलाइ बर' हारिमु बर'नि धोरोम बाथौ मोनो जेथिंबो जै जै मैमोन सबनिफ्राय देरहासार बोलोगोरामोन नाथाय दिनै बै बोलोगोराफ्रा देरहासारग्राफ्रा माहा थांखो बे थांनानै जों मा हारिमोन मा मुं मोनखो प्राइभेट हारिसो मोनबाय थांनानै जों मा जाना थाबाय सबजोंबो मुगै जानाय हायैसो जाना थाहैबाय थांनानै बेखौ सोर बनायखो बेयो जाबाय मोनसे बेखौ धोरोमानो बनायबाय माने धोरोमा जोंनि जाथि मोनसे जाथिखौ सोलायनो होनो हायो माबाफोराखौबो गाननाय जोमनाय हक दामनाय देनाय हक राव हक सबखौबो मा खालामनो हायो सोलायनो हायो माने धोरोमा आरो बेनि जों जुदि दायनिगिरि होनना बुंनो थाङोब्ला जों माबा जार्मानि माबायावहाय थांनांगोन बे जार्मानि मुङाव मा बुंनो थाङोब्ला माने नरकासुरखौ बाहाय दाय होनो हायोनो नरकासुर मानो हायो बे मिथिलानिफ्राय फैनानै बे माबायाव प्रागज्योतिषपुराव आगोलाव अखमखौ प्रागज्योतिष होनना बुङोमोन बे प्रागज्योतिषपुराव घटक बर' राजा घटकखौ बुथारनानै राजा जादोंमोन आरो बे राजा जानायनि उनाव बिजों माने मोजोमसे माने आर्य फोलेर फैफादोंमोन बे आर्य फोलेरफोरा एसे दङमोन जे बर' हारिमुखौ बाय बाय बुद्धिजों माने बोलोजों नङा बुद्धिजों सेनानै लाजोबनो हमबाय माने आरो बिथिं नरकासुरा बोलोजों माने बर'खौ दबथायजोबना दोनबाय उनाव बर'फोरा बाय बाय मिथिनानै मा जाबाय बै आर्यफोरनि फानदायनायाव माय बारग'लांबाय बेयावनो जोंनि बर' हारिफोरा खायफाया माने गुबुन गुबुन धोरोम लानो हमबाय खायफाबा थांबाय ख्रिस्टानाव खायफाबा थांबाय मुसलमानाव खायफाबा माने बर्मन सोरबा करनिया सोरबा कुच सोरबा माबायाव बिसानो बारलांजोब्बाय माने बारि बारि थांनानै जों मा एकदम लोरबां जाबाय माने बे लोरबांखौ नुनानै जोंनि बर'फोरा बेसां थायै थायै उनाव सांबा सनाव मोनसे आफाद मोनसे जाबाय माने 1954 सनाव धुपाराम बसुमतारिया मोनसे मा दादोंमोन ट्राइबेल महासंघ होननानै बे ट्राइबेल महासंघआवनो मोनसे गिदिर आफादाव बे मोनसे माने थांखि लादोंमोन जे बर'फोरा मा खालामनांगौनो खेराइ फुजाखौ होनांगौ होननानै बे खेराइ फुजा होनो थांनायाव होनो थांनांगौ होनना बुंनायाव माबानि नलबारिनि कासिमपुर नाय जायगायाव दासिमबो बोले बेसा माने खेराइ फुजा होबाय थायो आरो बुंनो थाङोब्ला बै समावनो जोंनि बाथौआ जोनोम जादोंमोन होननानै माने फोथायो आरो फैयै फैयै 1992 मायथाइयाव जोंनि बाथौआ मोनसे गोदान आफाद दाबाय आब्रु होननानै बे आब्रुआ सिगांनि जिथु माने गाज्रि हुदा बेफोर हुदाफोरखौ फोसाब दिनै 2025 मायथाइ मोनफैबाय माने दा माने सिगांनिफ्राय मोजांहाय सोलिनो हानाय जादों माने सोलायलांबाय थादों दासिमबो माने माइनाव होननानै बुंनो हायो गोग्गो आरो गोथार गोसोजों न'खर सिफायनाय होननानै न'खर दानाय हिन्जावखौ जोङो मा बुंनानै बुङो असे माइनाव होननानै बुङोब्ला जों माखौ बुंगोन जाय माइनावा जोंनि न'खरखौ फिसा फिसौखौ हौवाखौ धोरोमखौ न'खरखौ जोथोनै लाखिनानै मोजाङै फिसाफोरखौ थख' जोथोन होनानै न'खरखौ मोजाङै दैदेनलांनायखौ जोङो असे माइनाव होननानै बुङो असे माइनावा बेबायदियाव जायो जे आंनि न'खरा बबेयावबा
आलाय सिलाय जाहैबाय नामा आंनि फिसाफ्रा बबेयावबा सोरजोंबा सोंखारि जाबाय नामा आंनि फिसाफ्रा बबेयावबा सोरजोंबा थांनानै माबा मोनसे गाज्रि खैफोदाव गोग्लैबाय नामा आंनि फिसाया सोरजोंबा बुंखुमा जाबाय नामा ना आंनि हौवाया बबेयावबा थांनानै जौ जुवाजों गफबनानै थाबाय नामा आंनि हौवाया बबेयावबा सोरजोंबा नांलायहैबाय खमलायहैबाय नामा आंनि न'खरा बबेथिंबा आलाय सिलाय जाहैबाय नामा आंनि बाथौसालिया बबेयावबा बायलांबाय आंनि सिबिनाया बबेयावबा गोरोन्थि जालांबाय आंनि नुनायाव आंनि गोरोन्थिया बबेयावबा जाहैबाय बेखौ जुदि जाय हिनजावा सानो बियो न'खरखौ अराय गोथों आरो गोजों सोरां लामाजों दैदेनलांनो हायो जायनि थाखाय खायसे न'खरा हिनजावनि थाखाय अराय सम गोजों जानानै थायो जाय न'खराव गोजोनखौ हास्थायो बै न'खरा अराय सम हौवा आरो हिनजावा गोरोबनानै थानो गोनां जायो जाय न'खराव हौवा आरो हिनजावा गोरोबलायनाय गैया बै न'खरा सुखु गोजोन जाया जेसेबां थाखा फैसा रांखावरिजों बुंफबदों बै न'खरा थेवबो न'खराव सुखु आरो गोजोन गैयाब्ला बै न'खराव थोजासे रंजानाय गैयाब्ला बै न'खरा गंसे न'खर जानो हाया गंसे न'खर जानो हायोब्ला ओंखाम गोजानो जाथों जाय न'खराव सुखु आरो गोजोना थायो हौवा हिनजाव बिमा बिफा बिदा फंबाय टेबोल गंसेयाव जोङो ओंखामखौ जायोब्ला फुंनि साहा कापसेखौ जोङो न'खरसेया आरामै जिरायनानै जों लोंनानै दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ जोङो सोरहा मा खामानिखौ मावनांगौ सोर बबेयाव थांनांगौ जों बैफोरखौ जुदि सावरायलायनानै फुंनि हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारिखौ जोङो सा कापसेजों जागायलायोब्ला बैफोर न'खरा अराय सम सुखु आरो गोजोन थायो रायजोफोर दायो आर'ज जोब्बाय ओमफ्राय प्रसादबो जाहांबाय ओमफ्राय माइनावफोरनि एसे मिटिं जागासिनो दङ ओमफ्राय रायजोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो लोगोफोर साबस्क्राइब खालायाखैबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालायना लादो नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थागोन मोनफ्रोमबो मंगलबारनि स' लोगोफोर दिनै एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय